So hello guys, good morning. नोंथांमोन गासिखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबो हरनाय थाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ होननानै आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। स' दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय। थ' आसा खालामो भिडिअखौ जोबजासिमहालागै नायलांगोन होननानै। स' दिनै आङो फुङावनो सिखारनानै माने कलेजाव ओंखारबोबाय। मानो होनोब्लाथाय दिनै जोंनिया कलेजावहाय माखासे रिलिफोर दङ। थारमाने नैबे कलेजा जोंनिया सेरफांगुरि कलेजा 50 इयार्स जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो एसे माखासे रिलिफोर दङ। दा बे रिलियावनो आङो फैबाय। दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला आरो आं देखायलांनो नाजागोन। हौवा गोदान जोंना हौवा गोदाना नायलाय नोंथां बिराद समायदों जोंना हौवा गोदाना मादैया बोरै मादैया बोरै मादैया क'क्राझार मा जाहोगोन बेदरा ओमफ्राय हाबायाव गैया निरामिस मा जाहोयोलै मा बेदर दं आइटेम ओंख्रि गैया जेबो गैया हेहे दा नै नोंथांमोना नायनो हागोन जेरैबो बिबारल' नुयो बिबारल' माने मेगनानो फेजोब्बाय आंनि नायै थोर्स बेबा मा जालायखो देन्जार माइरबा आलदालै बिसिना बोरला लाफालायखायो नुबाय थोद जोंना हौवा गोदान दुस्थाब बुरैथा माइरि आलदा बिसिना नै नुबाय ब्लगार जोब ओमफ्राय गासिबो आइफननो माबानो जोब हेल' गाइस दा जासिगोन रिलिया दसे टाइमनि उनाव नुबाय सासे फन हरना होलायबाय अमा खर' जानांगौ दाय अमा खर'आ दाय जानांगौ अमा खर'आ जानांगौ नै दा लोगोफोर जोंनिया रिलिया स्टार्ट जाजेनबायानो माने बिराद मानसिलै आरो आंना माने मबाइलनि केमेराया असाइसना बेनिखायनो माने सासे लोगोनि खेबनायखौ आङो माने क्लिकखौ आङो दा सोनानै लाबोबाय दा नायलांबाय था आं देखायलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोननो स' जोबजासिम लागै नायलां बहुद इन्टारेस्टिं जागोन नायनानै आरो आं नोंथांमोननो सिनेमेटिक शट बायदि खिथालांगासिनो दङ दा नोंथांमोना नैबाव नायनो हागोन नै माने आदाया अमा खर' लानानै बिराद मोजां मोसादों माने आं माने बेखौ नायनानै मिनि माने अनैया उदै बिगुर सालाजोबदों बे दा लोगोफोर बयनावबो माने गोसोआव मोसाथावथाव गान दामोब्ला बयबो मोसानो लुबैयो दा बेनिखायनो जोंनाबो सारानै एसे मोसाबाय आरोखि दा लोगोफोर नोंथांमोना नैबे आदाखौ नायनो हागोन नै बिराद मोजां मोसायो माने अमा खर' बाननानै आं बिराद मिनिफ्लांदों माने बिनि मोसानायखौ नायनानै ओरैबायदि गाजा मोसायोना माने नायबाय था नोंथांमोनाबो मिनिफ्लांखागोन
बैले मोजां बेयो सान्दुं गोसायाव मोजां बेयो सान्दुं गोसायाव जाला सिख्लाफ्रा मोजां बेयो सान्दुं गोसाफ्राव जाला सिंसा सिजोब्बाय आं फुङा दा नै जोंनिया लोगोफोर माने गिदिङै माने जोङो कलेजावहाय फैफिनबाय थारमाने हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ लानानै फैखांबाय दा माने मन्त्र रायनांसिगौ बिथांमोनखौ मोजां संसार जालांथों होननायनि दा नायलांबाय था नोंथांमोना बिराद सिख्लाफोर मोसादों नै ओमफ्राय बिराद साफा बिराद समायना सिख्लाफोर आयौ हाबाब दा बिथांमोननि मोसानायखौ नुनानै आंबो बिराद माने मोसानो गोसो जादोंमोन खिन्थु आं मोसायाखिसै आरोखि माने लाजियो आं माने मोसानो दा बेनिखायनो नोंथांमोना बिसिनि मोसानायखौ नायदो नै बिराद मोजां साफा सिख्लाफोर मोसागासिनो दोङो दा नोंथांमोना नुबाय थाखादों नुगासिनो दंखायो नायलांबाय था बेल' नङा बिराद साफा सिख्लाफोर दङ नायबाय था र' लोगोफोर आं माने नोंथांमोननो खिथानो बावगारलांदों मानो होनोब्लाथाय नैबे दिनैनि रिलियावहाय माने जोंनि बर'निल' माने डेम' देखायनाय नङा बुहुत जाथिनि दोङो माने बुहुत मेरला माने स्टुडेन्टफोर दोङो ना बिदिनो मेफाल राजबंशी बेफोरनि गासैनि माने जाथिनिबो माने बेफोरबायदि देखायनाय आरोखि माने आं जोंनि बर'निखौल' खेबदो माने बिसिनिखौ आं बारा खेबाखै दा नै लोगोफोर जोंना माने मा होनो बेखौ मन्दपआव लाबोबाय दा जोंना पुर'हितआ नै नायनानै लादो एसे सेंग्रा पुर'हित आरोखि बियो दा नै हाबा होसिगोन बिथाङा माबा रायलायनाय हाबा होगोन जिखुनु मिथिला नायबाय था नोंथांमोना बिराद गाजा जानो थांगासिनो दं आरोखि दा नै जोंना पुर'हितआ माने मन्त्रखौ रायजेनबाय आरोखि मा रायखो जेनेबा आंथ' खोनायाखिसै आरोखि दा आं गोजानावसो दङ नालाय लोगोनिफ्रायसो आं क्लिप लादों दा नै जोंना जागायबायानो हाबाया दा जोंना माने नैबाव हिन्जाव गोदाननि बिफाया माने हिन्जाव गोदानखौ हौवा गोदाननो गथायना होसिगोन आरोखि माने नाय नोंथांमोना माने आं नुफेराखै नालाय बेनिखायनो नै दिनैसो नुदों आंबो माने जोंनिया बेलेग जायोना बेनिखायनो माने दिनै फार्स्ट टाइम नुबाय आरोखि बेबो कलेजाव रेलाव नङा आरोखि बियो दाना मा खालामनो नागिरदों आंथ' जेबो मिथिला माने थालिर लाइ बबाय थारमाने हाथासुनिना ओंखामखौ हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ माने जाहोग्रोनानै सुख'लायनानै जायोनो दा जिखुनु बिदिनो खालामनो नागिरदों आरोखि नै मेरला मानसिफोर दङ दा आंथ' नुफेराखै नालाय नायनोसै आरोखि नायलांबाय दा नोंथांमोनाबो माबायदि हाथासुनि हाबा जिखुनु नायनोसै दिनै नै दा जोंनिया जाबाय माने ओंखामा रेडि दा सोर सिख'गोन बेखौथ' मिथिला नायनोसै नायबाय थादो नोंथांमोना ayam ada ulang siang deh. Tahu nak umah jaga dulu. Sekolah jaga bodoh ni kita. Bersama ada siapa? नै दाना जाफुनायावनो होबाय हनै सिख'नानै जाबाय माने स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आरो गाबोन गोदान भिडिअ फैगासिनो बेनिनो दा नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दा नैबाव जोबनायनि मोनसे मोसानायखौ नायदो नै हाबा जोबनानै मोसानायखौ